खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 जुलाइ 2020 समबारखालि सानसेनि बुरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ, सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन, देहाया मोजाङै थानाय नङा। बिगुरनि बेराम एबा माननाय बेराम जानो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ, गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ, समाजाव लाजिनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा, खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ लोरबां मोनगोन, गियाननि आंखाल नुजागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ अहंकार जागोन, गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरनिबा सायाव जोबोर रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानो हायोब्ला मुलाम्फा जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव बानाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गोजोननाय गैयै जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोबां हेंथा नुजागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा, धोननि खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। साननायफोरा देबोरनांगोन। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावोब्ला मोजाङै मावफुंनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। लोगो लेवा बांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थानाय नङा।
बबेबा मोनसे बाहागोआव जोखोम जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरबा लोगोआ लाजि फोनांनो नाजागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा नुजागोन। सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि टेनसना बांगोन। सांग्रां थानाया गाहाम। गुबुना खहा खालामनो नाजागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजां थानाय नङा। गगाजों लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोबां आरामाव। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।